हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफोरखौ फिन खनसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे बरिया लाना फैदों आरोना भिडिअ बरिया एकदम नायाब्लाबो जाथारा आरोना बेखौ लाना फैदों आं। अब्ला बे भिडिअखौ नायनो सिगां आं मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना। चिरां बाक्सा क'क्राझार उदालगुरि मोनाथ' देखायखाजोब्बाय आरोना फुरा देखायखाबाय आरोना जेरै जिखुनु आरोना बावलि जानानै मागि हैनाय बिदिनो बस्था गाननानै जिथा गाननानै हाथाय एबा मार्केटफोराव थांनाय आरोना। अब्ला जोंनि माजबानियाबो हाया नामा नायदो अब्ला माजबानिखौबो ना बारा गोबाव खालामला आरोना बिदिनो नायलांबाय था आरोना नोंसोरो नायलांदो होमबालाय बारा गोबाव खालामला आरोना। बरिया मजा आरोना नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरोना नोंसोरो। मोजां नुना गस्लाखौ मोजां नुदो मोजां नुदो बरिया ना बरिया दे भिडिअ लादों दे नोंखौबो लानोसै आंखौबो दे लोगोफोर भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदान बावनानै नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो खावलायदों आरोना। नोंथांमोना बिदिनोसै आरोना मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम आरोना कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।